खुंनायाव गिबियावनो आं मान होनांगोन बे आंनि थाखाय जायाखै आं मिडिल लेभेलसिम फैनो हानायनि मेन खार'ना मेन जाहोना जादों हाग्रामा महिलारि सारनि अननायाव आं गिबियावनो खुलुमगोरो सारखौ बिनि अननायाव आङो नैबे प्रग्रामखौ खुंनो हादों आङो बे लेभेलाव दङ बिनि थाखायनो सारखौ आङो गले गले आंनि गोसो गोरबोनिफ्राय आरो खनसेयाव खुलुमबावबाय।